खन्थाइनि मुं बर'फोरनि बड'लेण्ड हास्थायनाय। खन्थाइखौ लिरदों नरपति ब्रह्म। बर'फोरनि बड'लेण्ड हास्थायनाय। रिउ रिउ बेसेबा गोबावनिफ्रायनो हान्थिबोगासिनो दं। खैदां खैफोद गासैखौबो नेवसिनानै बे मंगलीय हारिनि बर' फिसाफोरा सनानि बड'लेण्ड रायजोखौ मोनगोन मिजिङै। बे मिजिं आरो हास्थायनाया थारै नंखाय नङा। जाय मिजिङा साफ्रोम बर' फिसाफोरनि गोरबोनिफ्राय ओंखारबोनाय जेवारि बायदि गोथार गोसोजों हास्थायनाय। बे हास्थायनाया बर' फिसाफोरनि जिउनिख्रुइबो देरसिन, जायनि थाखाय मोसौ फाफ्लि जालायनाय हुरलुं हुथुर दै बानानि गेजेरजोंब्लाबो सानस्रिबोगासिनो दं। बे सानस्रिनायाव जेसेबांखि बारहुंखा सारन्थाइ फैया मानो, लादुरा खानाय मोस्रोम बायदि गासैखौबो नेवसिलांजोबगोन। बे हास्थायनाया हाजोसानिफ्राय फैनाय दै बाज्रुम बादि। बे दै बाज्रुमाव हाथर खुबैहरब्लाबो जेरै गुबुंले जानो रोङा, थिग बिब्दिनो बर' फिसाफोरनि बड'लेण्डखौ मोननो हास्थायनायाव सिमां मोगथां जेब्लाबो बड'लेण्ड बड'लेण्ड। गोजोन्थों।